आंबो जाम्बा बायदिनो दै गदों नै दैया हाजोनि जरना दै जरना लोंनो गुसु जायो आरोना थान्दा बिराद बरिया जायो बे दैया बिराद मोजां जायो आरोना दुगैनो जायो थान्दा दा मोनफैबाय जोङो प्लेन लामा बरियानो बेयाव बारा माबा गैला आरोना स्ट्राइक गैला आरोना दा बर्थमान मोजांसो दा मानो होनबा माबा गैला बेयाव गेदा गिदि दा माबा दंबावो हाजोआव माबा दंबावो दा बे माबा बिदि नालाय बारबाय दा माबानोसै मा जायो नायनो पइन्ट माबाखौ सहैथारबाय नामा बे गासिबो हाजो गोजा आरोना लोगोफोर हाजोआनो हाजो औ बारबोदों हाजो गोजा बियो गासिबो ओमफ्राय जोंनि ओजोंबाथ' बेफोर गांसां सिमेन्टसो खालायजोबसिगौमोन थालायनो नंलामोन बिदि जासिगौमोन अब्लाबो जों माबादों बरियानो मानो होनबा जों कफि लोंग्रा गायो आरोना हाजोलै देन्जारसो बिराद देन्जार जायगा लामाखौल' नाय आरोना लोगोफोर बिराद बरिया ओरैनो अखा नै हादों दा फ्रि अखाया बार फैदों सहैबावबाय बिसोरो सहैगोन मानो बारा टाइम नाङा बिसिनिफ्राय जोङो स्पिड सालायगोन मिथिबाय मागोन आरो आं सालायगोन स्पिडनो